हेलौ लोगोफोर, आंनि माइदांस्रि बर' चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय। आं दा दुब्लियाव थांनायदो नै खोथा लामारिनि साबिया नै जि मिनिथावनाखा फिसा गोरलैलै। आङो प्रग्रामाव थांबा मायावबा थांबा ट्रलिखौसो ताला मारिनायमोन आरो ताला साबिया। नै मारिबाय आरो जि गोरलै गोरलै गिदिर दोङोमोन। ओमफ्राय आं नायगिरबाय थादिया नैनो दोङोमोन, बेखौनो आं दा थांनोसै। बिदिब्ला नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ। नै लोगोफोर, जोङो दुब्लियाव थांगासिनो दा साहैनो। मोनानि 4था जाबाय। ओमफ्राय नैयाव मेथाइ लादो, सकाव लाबाय आरो सका थाबोबाय, दा थांगासिनो साहै नायदो र' दुब्लियाव। ओइ माथुखौसो लानो होदो आरो आं सायानो गोरलै गोरलै लंपेन्टानो सिलायलायबाय निया। आंखौलायनो थिखांखौ हाया नुदों, नैखाय लाना होदो मोजांसो। आं नै थफ्लाखौनो लाबाय, दा थांगासिनो। जोंनि गामिया इ खावसेथिं नङा, जोंनिया ओइ आलि खावसे बारनासो इमान गोजान, 10 मिनिट दुब्लियालागै 15 मिनिट। नै लास्ट न' इनो ओइथिं, ओमफ्राय बाथौ मन्दिरा इथिंसो दोङो लास्ट, हाग्रा गोजा। ओमफ्राय दुब्लियाबो ओइथिं थांनानै दंबावो आरोनासो। नै रिजार्भआ बबे अ मा इन्दा बिलाइ ना मा नैबेबायदिसो। ओमफ्राय जोंनि बाथौ मन्दिरा ओइ नै मंगलबार आर'ज जायोमोन, दा खाननैसो जाथ'वाखै। ओमफ्राय नै बेयाव मोसौफोर होफायो। जोंनि दुब्लिया ओइथिं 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 लामा दङ र' बे मा लुबाय थादो फाकानि खास्रि स्रि मोनलायो आरो। ओमफ्राय जि बानांदो बिसोर दंफांफोरा बेसेबांबा बोसोर बोसोर जाबाय आरो। नैथिं ओरै लामा दोङो, लामा बारना ओइथिं सावथाल गामि दोङो, सावथाल सानथालि ना मा होनो ना सावथाल। ओमफ्राय जोंनि दुब्लिया ओइथिं र' थांगासिनो आं खिथिहरनि। आं दुब्लियालागै थांला, आङो आइया लांफायोनो ससे। ओमफ्राय दा नैयाव बार जि खोलो खोलो बार बारदो। नैथिं दंग'दों आरो नै मोसौ ओंखारनायथिं नैथिं थांनांगौ जोंहानि दुब्लिया। बार नांदो जबाय थाथावथाव। ओइ नै गायबाय थादो, ओइ नै गायबाय थादो सोरो, ओइ नै इयाव गायबाय थादो, ओइ नै 10 जनसो। ओमफ्राय आं थांबाय थाला, इथिं लांफाय दोनदोंमोन, थांलादां गायफैबाय थादो। ओइ नै थांनाय बोसोराव टिका गायदोंमोन आङो, थांनाय बोसोराव नङा, ओइ थांनाय बोसोरावबो खैबारबा टिका गायबाय, हाजिरा खेबसे गायदो। ओमफ्राय एबार बोसोराव गायथ'ला गायथ'ला, हाजिरा होदो जोंहा। नै सेन्देलफोरा इयाव गालांजोबो आरो। ओइ नै दुब्लिया, ओइ नै जलफि दंफांबो दोङो जोंनि दुब्लि खाथियाव, ओइयाव नैयाव दोङो। ओमफ्राय आरो ओइ खनथिं दंबावो। बेबा सोरनि सेन्देल जनि र' बेयावनो सोर ओइ सेन्देला बाबुल गोजा। दुब्लिखौ इमान मोजां नुयो र'। नै साखो हैबाय, हैनानै दा दसे जदो जोङो। ओमफ्राय दहयनि दै लांनाय, ओमफ्राय ओंखाम लांनाय। नै दालिम फिथाइबो लाबोदोंमोन, सेखाखौनो लाबोनो बावगारदो जानो होननानै। दा थानोसै नै आरामसे जगासिनो। नै नै बार लादो जों, इमान थान्दा गुसु। रावबो गैया, ओइथिं दोङो। ओमफ्राय ओइखिनियावबो दोङोमोन मानसि। मानो जानाय गय फुलि दंमोनलै गारिया दासो जदों मोनदों। फुंनिफ्राय खामानि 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 जाबा साखोनो खैबारबा फुदुंनांगो, हाजिरा दोङो। ओंखामबो संबाय फुङाव, हाजिरा सानजौफुङावबो। दा दसे इयावसो जनो मोनबाय आरो आरामनो, बाराबो आरामथार। दा दसे जना थांनोसै जोङो। नै दालिमखौ जाखांबाय जोङो, दाखोर गोजा आरो थांनोसै दा। गोबाव जबाय दसे। ओइ नै जोंसार मुवा खेला गेलेफैदो। थांनोसै जोङो दा। होदो तालि थफ्ला लादो एबार। जुस फिथाइ, जुस फिथाइ गोमोनबा गोदै जायो आरो लोंनो।